हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय सनाफोर भिडिअखौ अन्नानै नायलांदो। नै संनोसैलाय आंहा सनाफोर दाउ बयलार आलु गोथावनो संनोसै आंहा फानलु देनायखौ होसनसै फानलुआ गालेब ओंख्रिया मोनबाय मानसि गालेबजों नाथुर मोनबाय बेबो आंना फिसालाया उन्दुगासिनो गोलोमफ्रुलायनाय मा जि उन्दुबाय सानदे क्लास गैयैखायनो गेलेयो उन्दुयो आंना फिसालाया Comedy night lugedin. Comedy performance. Nơi लोगोफोर ओंखाम जाबाय आङो नानियाबो उन्दुबाय लेबे जानिया नै ओंख्रिया गैयैखाय गेलेलाय उन्दुलाय खालामबाय थादों बाबाया मालाय बाय बाय सनाफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।